चिरांनि बिजनीनि थेंफाख्रि भवनाव अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि मोनसे मावफुं मेल जानानै थाङो। मेलाव थांखि आजावनाय बायदियै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि फारसेनिफ्राय फैगौ 9 एप्रिलाव खुंफुंजानो गोनां बिसायख'थियाव बिपिएफखौ उदाङै मदद फोरमायो। मावफुं मेलनि थांखिनि बागै फोरमायो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्मआ। जोंहा अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि बेवहाय एग्जिकिउटिभ मिटिं जदोंमोन आरो बेवहाय थांनाय 3 बोसोरनि थाखा फैसा इनकाम आरो एक्सपेन्डिचारनि अडिट रिपर्ट बाहाय सुनानै होनाय जादों आरो लोगोसे फैगोन एमएलए इलेक्शननि सायावबो जोङो गुवारै सावरायदों आरो बिनि बादैबो गोबां संगठननि खोथा जोङो सावरायदों। दा जोङो दिनै बेवहाय सावरायनायनि गेजेराव बेखौनो सिद्धान्त लादों जे बिटिसि ओनसोलनि सर्बांगीन उन्नति जों मोजाङै गोख्रोङै जौगासारनायनि थाखाय फैगोन जे एमएलए इलेक्शन बे एमएलए इलेक्शनाव जोङो बिपिएफ पार्टिखौनो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनिफ्राय माने मरेल सापर्ट होनाय जों बे थांखिखौ लाबाय। दिनैनिफ्राय जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो बिपिएफनोनो भट होनो थाखाय जोङो खावलायगोन आरो मरेल सापर्टखौ जोङो होबाय। बेखिनिखौनो आङो रायजोनि सिगाङाव दिनै बे प्रेस स्टेटमेन्टनि दारै